बयनिबो सिगाङाव जोंनि गोजौसिनाव थानाय आफा इसोरखौनो साबायखर होदों। नैथियावहाय बेयाव आंजों लोगो लानाय साफ्रोमखौबो आंनि बे गसपेल मेसेन्जार चेनेलनि जानानै फोरबो जिसुनि मुङाव अन्नाय सिबिनाय लोगोसे खुलुमनायखौ जासिग्रोबाय। आसा खालामदों नोंथांमोना इसोरनि अन्नायाव मोजाङैनो दङ। इसोरनि अननायाव आंबो दासान्दि मोजाङैनो दङ। गोबाव सम जाबायमोन आं इसोरनि गाहाम बाथ्राखौ नोंथांमोनजों गोबां बेस्थ'थानि थाखाय लाबोनो हायाखैमोन। नाथाय दिनैहाय आं मोनसे गोदान बिसयखौ लानानै आं नोंथांमोननि जिबननि थाखाय बा जोंनि जिबननि थाखाय जोंनि बे खृष्टियान जिबनाव जों माबायदि इसोरनियावहाय बांसिन मोजांसिनै नांथाबनानै थानो हायो नैबेनि बिसय आं नोंथांमोननो दिनैहाय गाहाम बाथ्रा लानानै फैदों। जों दिनै संसाराव नायोब्ला नुयोना बुहुमाव गोबां दिनैहाय दावहा जानो थांगासिनो दङ। दिनै हादरा मोनसे हादरनि जेंना गसंगासिनो दं। जों नुगासिनो दङ बाइबेलफोराव लिरनाय गासैबो दिनैहाय रोखा रोखा जाबोनायखौ जों नुनो मोनगासिनो दङ। दिनैहाय रासिया दिनै इउक्रेनखौ गाग्लोबदों, बेबायदिनो गावजों गाव थ्रेटेनिं होलायदों। दिनैहाय बेबायदि गाज्रि बोथोराव जों गावनि जिबनखौ माबोरैहाय साबसिन इसोरनियाव नांथाबनानै थानो हागोन जों बेनि थाखाय जों दिनैहाय सोलिनि ना। अब्ला जों फैदो दिनैहाय दिनैनि बे इसोरनि गाहाम बाथ्रा गेदेर बिसयखौ लानानै जों सावरायनि। बेनि थाखाय आं मोनबाल' बिसयखौ नोंथांमोननि सिगाङाव बुंथिनो सानदों। गिबियावनो एबा से नाम्बाराव दङ रिनिउ your mind होनना बुंदों। नोंथांनि गोसोखौ नोंथांनि साननायखौ गोदान खालामफिन होनना बुंदों। नोंथाङा दिनै माबेयाव साननानै दङ बे साननायखौ नोङो रिनिउ खालामदो, जिसुनियाव इसोरनियाव गोदान खालामदो होनना बुंदों। आंनि साननाया जेब्ला आं जिसुनियाव इसोरनियाव बिफा बिसा गोथार जिउनि मुङाव आं बाप्तिस्मा लाबाय, आङो गोदान जाबायमोन। आं संसारनि गासै गाज्रिफोरनिफ्राय आंनि फापफोरनिफ्राय आं निमाहा मोनलायदों। इसोरनियाव आं पबित्र गोथार गोथार जिउजों आं दैदेनजाबायमोन। नाथाय आं दिनै फाफि जानायखाय संसाराव दिनै संसारनि गोबां गाज्रियाव आं गफबनानै थाबाय। आंनि साननायफोरजों आंनि बुंनायफोरजों आंनि खामानि मावनायफोरजों। बेनिखायनो आंनि बे गाज्रि जाफिननाय आंनि बे गुबुंले जाफिननाय जिबनखौ दिनै जों इसोरनियाव रिनिउ खालामनि। जोङो सार्भिसिं खालामो नङा होमबा, बेबायदिनो जोंनि जिबनखौ जों रिनिउ खालामनो। बेनिखायनो बेनि बिसयै दिनैहाय बाइबेल सिरियाव जोंखौ मा फोरमायदों जों बेखौ नायनि। रमारिनि 12 बालाबनि 2 सिरि बेयाव बेबायदि लिरनाय दङ, संसारजों दा गोरोबफा, नोंसोरो गोसोखौ थालायै सोलायनानै गोदान गोसो खालामनो इसोरनो हगारनानै हो। इसोरनि गोसोआ मा, मोजाङा माखौ बुङो, इसोरा माजों खुसि जायो आरो गोग्गोआ मा, बेफोरखौ नोंसोरो मिथिनो हागोन। दां Praise the Lord, praise the Lord, praise the Lord. इसोरनो नोंथांनि गोसोखौहाय थाल्लायै सोलायनो हानाय बायदि नोङो हगारनानै हो होनना बुंदों। संसारजों दा गोरोबफा। जोङो बाप्तिस्मा लानायनि उनाव जों गोथार जाबायमोन, नाथाय जों संसारजों थाफिननायनि थाखाय जोंनि जिबनाव आरोबाव जों फाबाव गोग्लैबाय। बेनिखायनो जोङो संसारजों दा गोरोबफासै होनना बुंदों। जोङो रिनिउ खालामदो जोंनि माइन्डफोरखौ, जोङो साननायफोरखौ, जोंनि मावनायफोरखौ जोङो गोदान मोनसे इसोरनियाव जों लाबोफिननो होनना बुंदों। थाल्लायै सोलायनानै गोदान गोसो खालामनो इसोरनो हगारनानै होदो। नोंथांनि गोसोखौ नोंथांनि गासै खामानिफोरखौ इसोरनो हगारनानै होदो। अब्ला इसोरा नोंथांनि जिबनाव नोंथांनि जिउआवहाय गोजोननायखौ लाबोगोन। बै समाव जों जेब्ला इसोरखौ नाजावबायमोन बे समाव जों गोजोननायखौ मोनबायमोन, रंजानायखौ मोनबायमोन, जिउनि बासायजानायखौ जों मोनबायमोन। नाथाय जों फाबाव थांनायनि जुनैहाय जोङो नोरोक फारसे जों थांफिनबायमोन। नाथाय इसोरा जोंखौ अन्नायखाय फोरबो जिसु ख्रिस्ट'नि गेजेरजों जोंनो बे गोजोननायखौ होफिनबाय। बेसे बाख्नायथाव। बेनिफ्राय सेकेन्ड नाम्बाराव जों मोननो हायो Read and meditate on God's word होनना बुंदों। नोंथाङा इसोरनि बाथ्राखौ फराय आरो बेखौ ध्यान खालाम, अध्ययन खालाम होनना बुंदों। अब्लानो नोंथांनि जिबनाव बे मोजांसिन खृष्टियान जिबनखौ जों मोननो हागोन। बेनिखायनो जों जेब्ला बाइबेलाव जसुवानि 1 बालाब 8 सिरियाव नायो जों बेयाव बेबायदि मोननो हायो, फोरबोखौ खुलुमनायाव नोङो लागारबो बे बिजाबखौ फरायफ्लायदो, नोङो बे आयेननि बिजाबाव लिरनायफोरखौ मानसिफोरनो बेयाव लिरनाय बादि मावनो थाखाय सान हर देहेन खालामदो। अब्लासो नोंहा गासै खामानिफोराव उन्नति जागोन आरो देरहाफ्लायगोन। Praise the Lord. एसेबां गिदिर बाथ्रा बुंदोंना। बे बिजाबाव लिरजानाय गासैखौबो नोङो आयेननि बिजाब होननानै जोंखौ मानिदो होनना बुंदों आरो बेखौ फल' खालामदो, बेखौ फरायदो। बेयाव लिरजानायफोर बायदि गासैखौबो जों मावलांनो थाखाय सान हर देहेन खालामदों, मेडिटेट खालामदो। जोंनि जिबनखौ जों इसोरनो गथायदो। जों इसोरनि राव बायदिनो आं थाबायगोन ना, इसोरनि बाथ्रा बायदिनो। आङो सोलिगोन होननानै जोङो जिबनाव जेब्ला थांखि लानो हागोन, अब्ला नोंथांनि जिबनाव नों दा जि अबस्थायाव दं, जि पर्यायाव दं, जि स्टेजाव दं, बेनिफ्राय गोजौ फारसे दावगालांनो हागोन। आरो नों जेब्ला इसोरनि गाहाम रावखौ नों फरायबाय आरो बेखौ नों ध्यान खालामबाय, अब्ला नोंथांनि जिबनाव थारैनो मोनसे मोजां ख्रिस्टियान जिबन, नों जि स्टेपाव दङ बेनिख्रुइ मोनसे मोजां स्टेपाव इसोरा नोंखौहाय लानानै थांगोन। आरो नोंथांनि जिबनाव नों माब्लाबाबो दुखुआव नों थाबावनाय नंलिया। नोङो रंजानायखौ मोननो हागोन, गोजोननायखौ मोननो हागोन आरो जिउनि बासायजानायखौबो नों मोननो हागोन। थार्ड नम्बराव दं जाहैबाय apply God's word in your life। नोंथांनि जिबनाव इसोरनि रावखौ बाहाय होननानै बुं। जोङो 2 नाम्बाराव मोननो हादोंमोन ना, इसोरनि गाहाम बाथ्राखौ फराय आरो बेखौ ध्यान खालाम होननानै। नाथाय नोंथांनि जिबनाव फरायनायजों आरो ध्यान खालामनायजोंल' नङा, इसोरनि गाहाम बाथ्राखौ जों जेब्ला फरायबाय आरो बेखौ ध्यान खालामबाय, अब्ला नोंथांनि जिबनाव बे बाथ्राफोरखौ बाहायनायखौ इसोरा दिनैहाय लुबैदों। जों दानि जसुवायाव जों जेरैबायदि फरायबायना, नोंथांमोना बेयाव मिथिनो हादों, बेखौ जुदि इसोरनि गाहाम बाथ्राफोरखौ मानिनानै सोलियोब्ला, बेनि आयेन बायदि जों जुदि थाङोब्ला आरो बेखौ जों ध्यान खालामोब्ला, जोंनि गासै साननायफोरखौहाय इसोरा जाफुंहोयो होननानै बुंदोंना। बेनिखायनो जोंनि जिबनाव जों इसोरनि गाहाम रावखौ जों फरायनानै ध्यान खालामनायजोंल' नङा, जों बेखौ जोंनि जिबनाव बाहायोब्लासो जोंनि जिबनाव जोङो मोजां ख्रिस्टियान जिबन जों खुंनो हागोन एबा जोंनि जिबनाव आरो बेनिख्रुइ साबसिन जिबनखौ जोङो आसा खालामनो हागोन। नाम्बार फर्थआव जों मोननो हायो प्रे एन्ड फास्ट होनना बुंदों। आर'ज खालाम आरो जोङो उदै बासिनायनि गेजेरजों इसोरनियाव नांथाबनानै था। जों फोथायनानै मोनसे आसाजों जों जुदि इसोरनियाव आर'ज खालामोब्ला, जों फाफिब्लाबो जोंनि आर'ज गाबनायखौ इसोरा दिनैहाय खोनासङो। गोबां जब्राफोर दं, दिनैहाय इसोरनियाव बिनायजों लोगोसे बिसोरो लोगो लोगो सोखाजायो। बिसोरनि साननायफ्रा, बिसोरनि इसोरनियाव आसा खालामनाया, बिसोरो नंगौयै आसा खालामो आरो बिसोरो नंगौ गोसोजों इसोरनियाव गाबदोंखाय दिनैहाय बिसोरनि बिनायफ्रा खोनासंजादों। बाइबेलाव जोंखौ बुंदोंना, इसोरनियाव जों जुदि माबा मोनसे आर'ज खालामोब्ला जों बेखौ मोनखाबाय होननानै जोङो साननानै लानो हानांगौ, जों फोथायनानै लानो हानांगौ। संसाराव जों गोबां इसोरनियाव आर'ज गाबो, नाथाय जोंनि आर'जफोरा मानो खोनासंजाया? मानोना जों गावनि बिनायखौनो जों फोथायनो हाया। आंनि बिनायखौ इसोरा खोनासंगोन ना खोनासङा जों सानो। गोबां मानसि आंनो बेबायदि आर'जनि खावलायो, नाथाय बुङो, "फंबाय, नों आर'ज खालामनानै होदो। जों एसेबां इसोरनियाव आर'ज गाबो, मानोथो जोंनिखौलाय खोनासङा? नों बिना होदो, जेन इसोरा खोनासंगोन खोमा" होनना बुङो। इसोरा खोनासङो, नोंथांनि आर'जखौबो बियो खोनासङो। नाथाय इसोरजों खोनासंजानाय आर'ज खालामनो आं हादोंना हायाखै, जों बेखौसो जों सिन्था खालामनो। इसोरनि फोरोंनाय बायदि आं गावखौहाय इसोरनो आं गथायनो हादोंना हायाखै? इसोरनि थिननाय हुकुमफोर बायदि आं गावखौहाय मानिलांनो हादोंना हायाखै? इसोरनि बाथ्राफोरखौ आं फरायनानै जोंनि जिबनाव आङो बाहायनो हादोंना हायाखै, जों बेखौ सिन्था खालामग्रोनांगौ। बेनिखायनो जों जेब्ला माथाइनि 26 बाला 41 सिरियाव जों नायो, बेयाव बेबायदि जों मोननो हायो, "नोंसोरो आनजादाव गोग्लैयै बायदि नेनानै था आरो आर'ज खालाम। जिउआ गोसो जायो, नाथाय देहाया बोलो हाया" होनना बुंदों। नोंसोरो आनजादाव गोग्लैयै बायदि नेनानै था होनना बुंदों। जों जेन आनजादाव गोग्लैया। जोंनि जिउआ दिनै हास्थायो, इसोरनो जों थानो जों हास्थायो, नाथाय जोंनि देहाया जों हाया होनना बुंदों। बेनि ओंथिखौ मा बुजिनो हायो? जोंनि गोसोफ्रा इसोरजों सोखाजानायखौ लुबैयो, जोंनि जिउआ इसोरनिफ्राय मोजां आशिरबाद मोननायखौ लुबैयो, नाथाय जोंनि देहा हिसाबै जों गोबां फाब खामानि मावो। जोंनि आत्मायाव जों सानोब्लाबो जोंनि देहाया, जोंनि गोसोआ जोंखौ मानिहोआ, जोंखौ हमथानानै लाखिनो हाया जायोना। आंनि दिनै आत्माया, आंनि जिउआ इसोरजों नांथाबनानै थानो, इसोरनिफ्राय गोबां आशिरबाद मोननो होननानै आं सानो, नाथाय आंनि गोसोजों, आंनि देहाजों आं सैथाननि खामानिफोरखौ मावोखाय दिनै इसोरा जोंनि गेजेराव बेबायदि गावनि गेदेर महिमाखौ आरो गावनि अन्नायखौ जोंनो थोजासे होआ होनना बुंदों। बियो मिथिगौ जोंनो माबायदि अन्नाय नांगौ, जोंनो माबायदि आशिरबाद नांगौ जोंनि न'खरावहाय, जोंनि जिबनावहाय, नाथाय इसोरा जोंनो होआ। मानोना जों बेयावहाय बुंखादोंना, जिउआ गोसो जायो, नाथाय देहाया बोलो हाया होनना। जोंनि देहाया, जोङो संसाराव देहानि लुबैनायजों जों गफबनानै थायो, संसाराव गाज्रि साननायजों जों गफबनानै थायो, नाथाय जोंनि जिउआ गोसो जायो इसोरजों नांथाबनानै थानो, मोजांखौ मावनानै थानो, नाथाय जोंनि गोसोफ्रा जोंखौ हमथानो हायि सैथाना जोंखौहाय खायदा खालामो। बेनिखायनो सैथाननि बेफोर गासै खामानिफोरनिफ्राय होबथानोब्ला इसोरनि बे फोरोंनाय। रावफोरखौ जों मानिनांगोन। जोंनि गोसोफोरखौ, जोंनि साननायफोरखौ जोङो रिनिउ खालामनो नांगोन। जों इसोरनियाव गोदान मोनसे आसाजों जोंनि जिबनखौ जों गथायनो नांगोन। बेनिफ्राय जोबथि एबा 5 नाम्बाराव जों मोननो हायो जाहैबाय रिपेन्ट, गोसो फाफिननाय, गोसो सोलायनाय, गोसो गाबनाय। इसोरनियाव जोंनि गासैखौबो जों गथायनानैहाय इसोरनियाव जों गावनि जिबनखौ गोदान खालामनो हायो। दा जि स्टेजाव नोंथाङा इसोरखौ मोननानै दङ, बेनिफ्राय जों मोनसे मोजां जिबन, मोनसे मोजां स्टेपसिम जों दावगालांनो हायो। बेनिखायनो जों जेब्ला बाइबेलावहाय फार्स्ट जननि 1 बालाबनि 9 सिरियाव नायो, जों बेबायदि मोननो हायो, नाथाय जोङो जोंनि फाफफोरखौ इसोरनियाव सिमान लाब्ला बियो गावनि जबानखौ लाखिगोन आरो गाहामखौ मावगोन। बियो जोंनि फाफफोरखौ निमाहा होगोन आरो जोंखौ गासैनो अधोरोमैयानिफ्राय फोथारगोन होनना बुंदों। जोंनि फाफफोरखौ जों जुदि सिमान लायोब्ला, इसोरनियाव जों जोंनि गावखौहाय गथायोब्ला, इसोरा नोंनि गासै फाफ मावनायफोरखौ बियो खेमा खालामगोन होनना बुंदों। जों इसोरनियाव गोसो गाबफिननानै रिपेन्ट होनना बुंदों, जायखौनाखि जों इसोरनियावहाय गावनि गासै गोसो, मोदोम आरो जिउजों इसोरनियाव जोङो गावनि गासैखौबो गथायोब्ला इसोरा नोंनि गाबनायखौ खोनासङो होनना बुंदों आरो इसोरा नोंनो गेदेरथार अननायखौ होयो। बेनिखायनो नोंथांमोननि जिबनाव दिनैहाय नों जि स्टेजावहाय दिनैहाय गावनि जिबनखौ खृष्टियान जिबन हिसाबै खुंगासिनो दं, बेनिख्रुइ मोनसे मोजां खृष्टियान जिबन खुंनोब्ला बे मोनबा बिसयखौ नोंथांमोना नोंथांनि जिबनाव नों दिनैहाय मानिनानै सोलिनानै इसोरनिफ्राय नों आशिर्बादखौ आनजाद नायनो हागोन। नोंथांनि जिबनाव थारैनो नों गोजोननायखौ मोनगोन, रंजानायखौ मोनगोन आरो देरहानायखौ मोनगोन। बेनिखायनो जों 1 नाम्बाराव जों मोननो हादोंमोन रिनिउ your mind होनना बुंदों। नोंथांनि गोसोखौ आरो नोंथांनि साननायखौ इसोरनियाव नों गोदान खालामफिनदो होनना बुंदों। नैथियाव जों मोननो हादोंमोन read and meditate on God's word, इसोरनि गाहाम बाथ्राखौ फराय आरो बेखौ ध्यान खालाम। आरो थामथियाव जों मोननो हादोंमोन, बेखौ फरायनाय, ध्यान खालामनायजोंल' नङा, नोंथांनि जिबनाव इसोरनि बाथ्राफोरखौ बाहायनो नांगोन होनना बुंदों। बेनिफ्राय जोबथि पइन्टआव जों मोननो हादोंमोन रिपेन्ट, गोसो सोलायदो होनना बुंदों। जोंनि आत्माजों आं जोंनि जिउजों, जोंनि देहा सोलेर गासैजोंबो जों इसोरनियाव जों फैयोब्ला, गोसो सोलायनायनि गेजेरजों जोंनि गासै फाप मावनायफोरखौ जों इसोरनियाव गथायोब्ला इसोरा थारैनो नोंखौहाय खेमा खालामगोन आरो नोंथांनि जिबनाव साननायफोरखौ जाफुंगोन, नोंथांनि न'खरावहाय गोजोननायखौ लाबोगोन। आरो गासै खामानि मावब्लाबो जों जुदि इसोरनो नांथाबनानै, इसोरनो गथायनानै जों खामानिखौ मावब्ला इसोरा नोंथांनि बे गासै खामानियाव देरहासार लाबोगोन। बे गुसुं रावनि गेजेरजों इसोरा जों साफ्रोमखौबो बोर होथोंसै। इयुननि समाव आरो लोगो मोनफिनगोन मिजिंजों बे दिनैनि हाबाफारिखौ बेखिनियावनो दोनथ'बाय। गोजोनथोंसै। आमेन।